Hai mà đây, video gần lắm này. Video gần lắm. Hàng là gì gần hay Mình rất chưa. กิบยาวคุลุ่มใบเลือกเสียงนี่เดินสิพุ่งไก่ดิบเส้นในเหล่าหนึ่งทางมันบ่อยคือว่าบริณันลากันได้จะไปใครนี่เดี๋ยวงเป็นเสกด้านวิดีโอลานานี่ไปเลยไปดีในจึงเอาดัลกุริเอาให้ทางกัสเนี่ยเหมือนเสกข้ามันนินทักใครใครรูปเดียวกับข้ามันนิดงอพิเศษได้ให้จึงรูปเดียวเฮ้ยมาบ้าบ้ากันเลยละมั้งเสียได้จึงเอาดัลกุริเอาสถานกระดังเอาดัลกุรินี่ข้ามันนี่เขาเมากระนาดเลยดาให้แนวให้รูปแต่นี่เขาเมาหลังสิกนาร์นะข้ามันนี่เขาก็จะนี่ก็ทางกระนาลันสิไอ้ลูกหาบางอะไรมาเลยที่จะไหลทางกระดังओमफ्राय बेखौनो भिडिअनि गेजेरजों एसे दिन्थिलांसै जोंनि खामानिफोरा मा मा नायलांदो एसे जायफोरा जोंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो जोबजासिम नायलांबानो जाबाय हाय मुदा गारि सालायनानै मालाय माखौबा मिन्थिदो सोरखौबा नुहुरबाय दां एक्स गार्लफ्रेन्डफोरखौ नुहुरबाय दां मुदा जावायसो नुदो मायाराम मनिका बा मालाय मुथुनि आखायासो मुथु मोजांथारलै मुथुनो आंनाथ' नै रां ख्रेब आयो रां ख्रेब मुथुनि फाननै जागोन आंनि आखाया नै मुथुनि फाननै हाररा गोजा मोदोमानो गैया इसोरा आंनो आखायाव बारा मोदोम दाना हरासैहाय हाररा गोजा दाना हरबाय आखायाबो बुरैग्रोबाय आंना मोखाङाल'सो बे क्रिम फुनबाय थानायजों पाउडार लाबाय थानायजों बारा बुरैथ'वाखै आखाइ आथिंफोरा सब बुरैजोब्बाय आंना आखाइदो आथिंदोनो फार्स्ट बुरैदो मुथुनियाथ' मालाय नै लेपेपे लोदोदो थाब बुरैनाय नङा मुथुनि आखाइया खिन्थु मुथुनिया मोखाङा बोरायबाय लाजिदों मुथुनि मोखाङा बोरायबाय मुथुआ लाजिदों खोबथेनाङाब्रा वा दारियाबो दाइनिसोल' मालाय चाइनिसनि बायदि लामा जोंना गारिया नै बिराद स्पिड खारदों जेराव आङो गारि खारनाय समाव आयु हांखोनो लागुलायनो हायाखै मुथुआ ओरैबायदि स्पिड गारि सालायदोंना दिनैसो फार्स्ट टाइम बेबायदि गारि स्पिड सालायदों मुथुआ मालाबाबो बेबायदि सालायफेराखैमोन आयु टाइमा सर्ट जाथारबाय नालाय नै बेयावहाय आहा दा खुसेर रोसि लोंलांगोन खुसेर बिदै है बेयाव मा बानायदो थाव डिपो हा थाव डिपो आयु सीट बेल्ट गैयाबा थांमारगोनलै आङो जोङो अदालगुरियाव सफैबाय जाय खामानिखौ लानानै जों बिराद स्पिड खारबोदोंमोन बे खामानिखौ मावनो थाखाय सफैबाय बेखौ मावग्रोनानै लानोसै आरो बेलेग खामानि दंबावो बेखौबो मावलांनोसै भिडिअ लानो सम मोनबा भिडिअ लानोसै जाय खामानियाव भिडिअ लानो सोलाबो बेयावहाय लालांबाय थानोसै नायलांबाय थादो अनजिनि खामानिया मा बुस्थु खामानि बे गारिनिफ्राय ओंख्लायनोसै दाना गस्ला गोदानबो गैलाहाय मुथा गस्ला गोदानखौनो बायना हाथाराखै गस्ला सरिखौनो गानबो नांदो ओइ गुफुर नुनाया दा न' जोंना मोनसे खामानि जोब्बाय दिनैथ' जोंना खामानिया ओरैबादि बुरजा खिन्थु एसेबां गिदिर नङा आरोना फिसा फिनला खामानिबाबो मावनांगौ जायो न' लोगोफोर फिसा फिनलानिफ्रायसो गिदिर खामानिसिम मोनहैयो अदालगुरिया दिनै नै गुवाहाटियाव जाम जानाय बायदि जाथारदों दिनै माबा नालाय बुधबार बाजारनि दिन बिनिखायनो बेबायदि जादों आरोना ओरैनोबाथ' बेबायदि जायामोन आयै अदालगुरिखौनो गुवाहाटि होननासो साननानै लाफ्लांलायबाय आं नै फै बेयावसो सफैबाय भि मार्टआव आं बेयाव फैनो होननानै सानबाय थादोंमोन आरो सिगाङावथ' खनसे फैखांखाबाय ओमफ्राय बै खनसे फैनायाव आं माबा मोनसे बुस्थु नुलांदोंमोन बेयाव लांनाय जायासै एबार खनसे फैबा लांगोन होननानै ओमफ्राय नै एबार खनसे फैबाय नालाय एबार लांसै आरो ना मुथु हमलाय आंखो इथि नङा इयावनो ओइ मोनसेसोमोन नैहाय लोगोफोर आङो बासन बाथिसो लांनो फैदों
गुबुन जानायनि लांखानोसै जुदा जानायनि लांखानोसै थु आं नोंखौ भिडिअ लादों ना लोगोफोर भिडिअ लाजाग्रायाबो थाब थाबबो थांनो रोङा Hei. Anda gede bikin. Biar hamna ini mah balaya nama. Bisa lah. Balaya. Interface lah. Mana lah nunggu? Nunggu lah. Interface lah bahasa. Ma interface. Biar mal bay ni, onu pisah tangkaya. Alai mana interface? Oh ini kita berada tu. Kelas nama. Hazini sezakna, hazini sezak. Có hôm thứ lấy mình chơi có hôm thứ lấy mình chơi có hôm thứ lấy đây beखौ लाबाय जोङो ओमफ्राय आरो दा लाबावगोन आं नागिरफैनाय बुस्थुखौनो आं मोनासै आं खनसे बै नुनाया माबानि स्टिलनि बायदिमोन आरो ओमफ्राय नैबेथ' माबानिसो प्लास्टिकनिसो ना बियो प्लास्टिकनिसो नै बेयावहाय रं संख्रि बानलु गोरान ओमफ्राय बानलु गुन्दै गोरान आरो ओमफ्राय पासफोरन जिरा मस्ला माबा माबि दोननो होननानै लादों आङो बेखौ जोंहा न'आवबो दंनायालाय दङ एसे गाज्रि जाबाय नालाय बिनिखायनो गोदान लानोसै आरोना नायसोगौ बिन्दु होआ एसेबो होआ ओमफ्राय र' नागिरबावनि मा लायो दा जम्मा देखायगोन लाग्रोनोसै जोंना शपिं खालामनाया जोब्बाय बिराद बुस्थु लाबाय आरोना नै बेयावहाय मा बुस्थु दङ दा बेयावहाय दा मा बुस्थु दङ नै जोंहा जारौ मेदामा बिनि रुमावहाय देखायहैसिगोन आरोना मा बुस्थु दङ बेहाय मास्कखौ खुलिना माहाय Corona जाजानो गिदों नालाय बैसागु खाथि नालाय मालाय जारौलाहा अदालगुरियाव थायो ओमफ्राय बिनि रुमाव एसे हाबलांसै जारौआ लिंदो जोंखौ लिंनायनि थाखाय गोजोननायबो मोनदों फैनो गोसो जाखाबाय थादोंमोन ओंखाम जालांनो होगासिनो जालांनो जागासिनो गावासो थांबाय थांबाय नोङो ओमफ्राय माहाबा थांबावगोन ना थांफा आं दा फैगोन नों जोंनो थांफानोसै दा जारौमोनहानि न'आव सफैबाय जोङो दाना हाबहैनोसै जारौलाहानि न'आ मालाय बिल्डिंथारहाय 6000नि न'आ नै आयु थाला बिल्डिं थाखो गारियाबो बेनो नामा आयु गंनै मालाय जारौ नोंसा गारिया गंनै माथो मालाय नै जारौलाहानि न'आ थालाथार जारौलाहा गाहायावसो थायोनो एकतालायाव थायोना नोंसोरा जारौ ताला न'आ जारौलाहानि नङानो आहालाय जारौलाहानि होननानै खोन्थाबाय नै जारौलाहा बेयावसो थायो दाउ गन्द्रा नङाब्रा माने जारौ मोना भारा थायो आरोना नै बिस्रा मालिकआ मालाय माहाजोनथारहाय आंबो बेबायदि न' नांगौमोन मुथु थागोन ना हाया ताला न' लुनो हा नोंसा न'थाराव जारौलाहानि न'थारालाय माबायानो मार इदि तालायानो मार खिन्थु हाबैफेरनाय जायाखै आरोना मालाय अदालगुरियाव भारा थाफैयो बिस्रा सानैबो साख्रि मावो नालाय माथो खालामनो आरोना थाखानांगोन भारा खैथा रुम मोननै नै जारौमोननि किटचेना मा दङ बिराद गोथाव जायो दांलै साला सानैजोंनो बेयाव मा दङ नोंसोरनि फार्निचारखौ लाबोजोब्बाय नामा नोंसोर माया मैला जालाबायनो नै मालाय जारौनि फार्निचारा उन्दुलांसै नामा मुगासै मोजां जाथारदोंहाय बिदिखायनोथ' 6000 लाजादों नोंसोरो मोनथाम रुमखायनो मोनब्रै बेजोंथ'
होमबा नोंसोर इयावनो पार्मानेन्ट थानोसै नामाहाय पार्मानेन्ट थानोसै नामा बेयावनो बेयाव माला थानो लाकि बेम्बो जारुआ नै जोंनो सा लाबोबाय जोङो लाल सा माने जोङो गाइखेर सा लोंखाया नालाय बेनिखायनो लाल साखौनो बानायहोबाय आरोना नै जाग्राफोरा आरो दंबावोसो जारुआ लखबगासिनो जाग्राफोरखौ जाबायहाय बारा जानो हाया जारुनि रुमाव फैनानै नै जोङो बिराद गोथाव बिस्कुट मोनजाबाय माने बेखौ जाफेराखैमोन आरोना दिनै फार्स्ट टाइम जादों नुनायालाय नुनाय बायदि मोनदों आङो बाजारफोराव बहाबाफोर नुसनबायनाय खोमा खिन्थु गोसोआव गैला आरोना गोथाव मोनदों आरोना बिरादनो ओमफ्राय आङो जारौनियाव बिनानै लास्राबाय नै मोनबा होबाय बे मोनसेयाव पेकेटसेयाव 20 थाखा आरोना मालाय बेहा बान्डलखौनो बायना दोनफैदों जाबाय थानो होननानै बेखिनि हरबाय ओमफ्राय दायो जोङो जारौनि रुमनिफ्राय ओंखारलांफिनसै जारौआबो जोंजोंनो थांफाफिनगोन बियो मालाय टाउनावहाय माबा माबि खामानि दंबावनो जारौनि सफाखौथ' हाबा समावहाय नायनो रोङासै नै दासो नायसनदों आङो मबाइलखौ गारना गालांबाय मुथुआ माबायदि मुथु बियो माबा आंनिया खामानिया जायाखैनो थांनानै लाबो सालायनाय लाफायगोनब्रा गाज्रि मोननाङा दे जाला बिखुनजो होनहरनो हामालाय मा जाया जाला जागासिनो नांला दे बैसागोआव जाफायनोसै माबाला एसे समा गुसु जाबाय जोङो नै जारौलाहानिफ्राय ओंखारबोबाय टाउनाव ओमफ्राय नै बेयावहाय बड'लेण्ड थरसि होरलै नाम्बारा नामखौनो देखाबोलाय दा देखासिगोन नैबे बड'लेण्ड थरसियाव ओंखाम जालांनो नागिरदों जोंहा बिबोनाङा बेयाव जालांबाय थायोनो बिराद गोथाव गोथाव मोनजायो होननानै खोन्थाहैबाय थायो आरोना न'आवहाय ओमफ्रायो दिनै उदालगुरियाव फैनायावहाय जालांसै र' जानो नायनि टेस्टआ माबायदि दा उनाव खोन्थासिगोन मा होनलायो आं दाउसागलै अमा लाबोनांला मा होनलायो आखाइ सुदो मा सिनस्रि खाला बासिगिरि बिबार मिथिबाय सिङाव मा दंबावो आयु बाथोनबो दंबावोसो बाथोन मानिया बिराद फरायनाबोथ' नुहैनाय नङा दा ओंखायनोथ' बेखौनो बुंना मिनिदों आङो बेसेबां फरायबाय थानानै लस जाबाय होननानै दा नायलाय मालाय दुबाइयाव माबायदि आसरित देरखोलै बियो बिब'साब देरबायना औ मिलियन बाजा बिराद गोथाव जादों लोगोफोर मालाबा सोरबाफोर उदालगुरियाव फैबा नैबे बड'लेण्ड थरसियाव जाफै जेबो आंगायाखै आरोना जाबाबाबो बिराद जानो हागोन बायदि मोनदों आङो दिनै नङाबा बेलेग हटेलाव जाबा आङो थामखौनो लादेरा ओमफ्राय दिनै लादेरगोन नामाथाय र' जाबाय थानो जानायाबो जोबाखैना माखौबा बुंनो जारौ बड'लेण्ड थरसियाव मोनजानायनि न'आव जानाय बायदि मोनदों न' ओइ मादै भिडिअ मोनजागोन मानो लाजियो जोङो बड'लेण्ड थरसियाव जाखांबाय जानानै बिराद मोजां मोनबाय आङो बिराद गोथाव मार जोंहा बिबोनाङा बुंहैबाय थानाया नंमारगौ गोथाव मारसो आङो जेरावबो हटेलाव बेबायदि उदै बुंजासे जाफेरा ओमफ्राय दिनै लादेरलायनानै उदै बुंजासे जादों आरो ओमफ्राय नोङो बेनिफ्राय थांखानोसै दा नै जारौआ थांसिगोन माबा मोजांखांबाय थांसिगोन बाजार खरस खालामबावनो दङनो बेहा दिनै बाजारनि दिन नालाय ओमफ्राय बाजाराव थांसिगोन आरो ओमफ्राय जोंहा ओरैजाय न'आव थांसै बैयावहाय गय दुखान दङ गय जानानै थांसै माखौबा बुंलांनो थेंक इउ जाहोनायनि खुसिया जों जाबाय आंहा इमान गिदिर फाथिया आं गांसे गाहाम जायालै बोखावनो ओंखाम जाखांनानै गय मोनजायाबा दाना बोरैबा मोनो आरो दाथ' ना जादों नालाय ना जाबाथ' गय जानो लुगैथारो ना बेदर फिसिनाया जाबाथाय गय जानो लुगैथारो नै दानसै गय जानोखौबो खिथानांगौ जाबाय आरो ना होमबा है गब गब जाबानो जानायखौनो न' लोगोफोर र' गारिया
berat demi kurang selek kalau mereka ini berat lah konsepnya ini berat lah ki berat mami ini kita tu berat ha bukan Noi zaha kusir bidai peregraya kurma saya angto kurma saya no maga min lepa orang lang mai sam free selang lang saya angto kurma niau ler mama lenga kurma niau ler strawberry ya serani nesani besine belai strawberry belabai ne 100 ne bekiniau hai खैता दङ थाय 20 tato gaya dang 12 taso dong kama खैता थाय no 20 ta थानाय नङा दां 20 ta नङा बायदि मोनदां बैसागु बोथोरनि माइब्रा बिदै खैरोम दैरोम होनाय नङा ना फै थांनाङा गारि फैदों बिदैखौ लोंबाय लोगोफोर ओमफ्राय लोंनानैथ' बिराद गोथाव मोनबाय अहायासै नालाय नै माबा लालायबाय क्वार्टारसे न'आव थांनानै लोंहैनोसै हिमानसि बिमा आं आइ जों साब्रैजों लोंहैनोसै हौवासाफोरनो होआहाय हिनजावसाफोराल' लोंगोन हौवासाफोरा बाहेरायाव थांनायावनो मोनलोंखायोना